वर्ल्ड कपनि गेलेनायाव दासान्दि सोलिबाय थानायनि गेजेराव नायग्रा अनसायारिफ्रा आइएसएल गेलेनायखौ नायनायनि फारसे एसे गेसें नुनाय समावनो बर'नि फिसा हलिचरन नार्जारिनि गोख्रों गेलेनाय। थारैनो इन्डियान सुपार लीगनि फोथाराव साबसिननिफ्राय हामसिन जागासिनो हलिचरन नार्जारिनि गेलेनाया। फिन बर'नि फिसा हलिचरन नार्जारिनि आथिंनि जादुखौ गोख्रोङै नुनो मोन्दों आइएसएलनि फोथाराव। हलिचरन नार्जारिया थांनाय हरनि समाव गेलेनाय मेचआव गल होनानै आरोबाव गावखौनो गोख्रोंसिन गेलेगिरि महरै दिन्थिदों। नंगौ, हलिचरन नार्जारिया मोनफ्रोमबो मेचआव गल होनो हानानै हायद्राबाद एफसि हानजानि गोनांथार गेलेगिरि जादों। मिथिनाय बादिब्ला आइएसएलनि गोनां मेचखौ थांनाय हरनि समाव हायद्राबाद एफसि आरो चेन्नाई एफसिनि गेजेराव गेलेयो। नाथाय हलिचरन नार्जारि मोनबादि गोख्रों गेलेनानै गल होनायाव हायद्राबाद एफसिआ 3 गलनि फारागथियाव चेन्नाई एफसिखौ फेजेननो हायो। मेचआव बर'नि फिसा हलिचरन नार्जारिया 65 मिनिटआव सिगां गलखौ होजेननानै हायद्राबाद एफसिआ 1 गलजों आवगायो आरो बिनि उनाव हानजानि गुबुन सानै गेलेगिरिफ्राबो फारियै 2 गलखौ होनो हाबावो। बे मेचखौ 3 गलनि फारागथियाव देरहानो हानानै हायद्राबाद हानजाया 19 पइन्टजों फारिलाइयाव दायो नैथि जायगा लानानै दं। वर्ल्ड कपनि गेलेनायाव दासान्दि सोलिबाय थानायनि गेजेराव नायग्रा अनसायारिफ्रा आइएसएल गेलेनायखौ नायनायनि फारसे एसे गेसें नुनाय समावनो बर'नि फिसा हलिचरन नार्जारिनि गोख्रों गेलेनाय। थारैनो इन्डियान सुपार लीगनि फोथाराव साबसिननिफ्राय हामसिन जागासिनो हलिचरन नार्जारिनि गेलेनाया। फिन बर'नि फिसा हलिचरन नार्जारिनि आथिंनि जादुखौ गोख्रोङै नुनो मोन्दों आइएसएलनि फोथाराव। हलिचरन नार्जारिया थांनाय हरनि समाव गेलेनाय मेचआव गल होनानै आरोबाव गावखौनो गोख्रोंसिन गेलेगिरि महरै दिन्थिदों। नंगौ, हलिचरन नार्जारिया मोनफ्रोमबो मेचआव गल होनो हानानै हायद्राबाद एफसि हानजानि गोनांथार गेलेगिरि जादों। मिथिनाय बादिब्ला आइएसएलनि गोनां मेचखौ थांनाय हरनि समाव हायद्राबाद एफसि आरो चेन्नाई एफसिनि गेजेराव गेलेयो। नाथाय हलिचरन नार्जारि मोनबादि गोख्रों गेलेनानै गल होनायाव हायद्राबाद एफसिआ 3 गलनि फारागथियाव चेन्नाई एफसिखौ फेजेननो हायो। मेचआव बर'नि फिसा हलिचरन नार्जारिया 65 मिनिटआव सिगां गलखौ होजेननानै हायद्राबाद एफसिआ 1 गलजों आवगायो आरो बिनि उनाव हानजानि गुबुन सानै गेलेगिरिफ्राबो फारियै 2 गलखौ होनो हाबावो। बे मेचखौ 3 गलनि फारागथियाव देरहानो हानानै हायद्राबाद हानजाया 19 पइन्टजों फारिलाइयाव दायो नैथि जायगा लानानै दं। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।